आयेन जासिनोना रोखा रोखा लिरनाय दं दा जों बिटिआर रेकर्ड जाबाय जबरदस्ति जोंनि सायाव दाबसे जायाखैब्ला जों जायखौ सुखुवा बिदिनो इउएनअनि राष्ट्र संघनि बे डिक्लेरेशनखौबो लाजि होनांगौ बेनि बेरेखा बेनिखायनो रायजोफोर बाथ्राखौ आं बारा खोनाब्ला थैथां खेबसे आरो लास्ट आरो फाइनाल बड'लेण्ड आलादा हादोरनि थाखाय जुजिफिननांगौनि बोथोर थागिदा आरो गोनांथिया फैबाय दा बावैनो नोंथांखौ खावलायबावबाय आं बहाबा मोनसे गेजेर जायगायाव आरो खेबसे बिदिखौ मिथिं लेंबावनानै जाय जाय बिदा फंबाया बुजियाखै दासिमबो दिनैबो नुजाफैस्लाबनो हायाखै बिथांमोनखौ लेंहरबावनानै ज' खेबसे सावरायबावदिनि बेवहायनो बिजिनि जिल्लानि सोमावसारग्रा मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दादिनि आरो गाहाम जाहामब्ला दिनै जिहेतु फैजोबाखै दा आंनि सुबुरुन बा एडभाइसआ बे आरो आंनि उनाव जोंनि गोबां लिडारफोर दं गोजाम मानसिबो दं बिथांमोनाबो गावसोरनि गोसोआव मा साननो बेनिसो बिथांमोना बुंगोन आरोखि दा आपातत आं बेखिनि बुंनानै आं फोजोबनो सानबाय आरो जोंनि बिदा फंबायफोरखौ मोनसे आवाज दैखांनो थाखाय आं खावलायदों No Bodoland! No Bodoland! No Bodoland! No Bodoland! No Bodoland! आं बेखिनि बुंनानै जिरायथ'बाय दा माबाफोर जुदि मिथिबावनांगौ बाथ्रा दं सानोब्ला सोङोब्ला आं फिननाय होगोन आरोखि गोजोन्थों दा आङो बै समाव सोरखौबा होनानै Mausia mulai aku SSR konsultasi berdasarkan dan ya saya bisa selesai maka saya jangan disini dari bercok sumpah bukan nama ini bisa boleh semua dihubungi dengan Memang misalnya yang disebut dengan Indonesia, dengan jadi mana satu, membuat mana satu, dan sebenarnya begitu. खुलुमबाय बेयाव नुजाफैनो हानाय आगु एमपि सानसुमा खुंगुर बैसुमतारीखौ लाफानानै आदा जनकलाल बसुमतारी दावराव देखेब नार्जारी आरो आगु एमएलएफोर आं साफा साफा मुं खारिनानै सम थांहोनो लुबैयाखै बोथोराबो मोजां नङा दिनैनि बे जथुमनायाव मा थांखि लानानै जों बेयाव जथुमदों बेखौ रोखा रोखायै एक्स एमपि एसके बैसुमतारीया बुंलांबाय बिथांनि बुंनायनि कनक्लुजनाव बा जोबथारनायाव बेखौनो बुंदों जे जोङो आरोबाव बिजनियाव बेबायदि खनसे जथुमबावनायनि मोनसे खालार लानानै गुवारै आरो सावरायबावनांगौनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों बे खामानिखौ मावनाया गाहाम मानोना बियो मोनसे मबिलाइजिं बा रायजो राजानो मिथिहोनो गोनां माखासे बाथ्राफोरखौ बुंनायनि जों सुलुखौ लानांगोन असिला लानानै जों बेबायदि जथुमनाया गाहाम जागोन होननानै आं सानो बेयावनो माखासे पलिसि मेकिं बे पलिसि मेकिंखौ दानिफ्रायनो खालामलांखायोब्ला गाहाम
नेशनेल लेभेलनि जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै बबे लामाजों आवगायलांगोन जों सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों बे सोमावसारनायनि लामाया बोरै जों जागायजेनगोन बोरै जोङो जुरिजेनगोन बेफोरनि पलिसि मेकिंखौ जोंनि गोरों गोराफ्रा दानिफ्रायनो सानखानांगौ आरो जाहाथे बे भिगरास मुभमेन्ट जायखौ बुंनाय जादों एखेबारे थै-थां जुजिनाय जोबथा सोमावसारनाय आन्दलन होननानै बुंदों बेखौ जों रोखा माखासे पलिसि मेकिं खालामनानै लायोब्ला आरो जोंनि रायजो राजाफोरनो बेखौ मिथिहोनो हायोब्ला बे गाहाम जागोन लोगोसेयैनो जोंनि गेजेराव मोनसे सोमावसारनाय जांख्रिखांनाय लाबोनायनि जा लामा जा दोहौ बेफोर गोथौ बाथ्राखौ जों सानखालायनानै मोनसे हिउज गेदारिं एबा जोंनि नेशनेल लेभेलनि लिडारशिप लानो हानाय मानसिफोरखौ जोङो बेयाव ज' खालामनानै आवगायलाङोब्ला गाहाम जागोन होननानै आं सानो बेयाव हयथ' दिनै नुजाफैदों गामि गफानिफ्राय गोबां मानसिफोर एस.के. बसुमतारिया जा बाथ्राफोर बुंलांबाय बेवहाय आरोबाव माबाफोर मिथिनांगौ दं नामा जोंनि रायजो राजानिफ्राय सोंनांगौ दं नामा बेखौ मोनसे सम होनाया गाहाम थिग बेबायदिनो नेक्स्ट जों जेराव बेबायदिनो जथुमगोन बेवहायबो बै हालामनि बै जायगानि रायजो राजाफोरनि गेजेराव बेफोर खौरांखौ गुवारै फोसावनायनि गेजेरजों मोनसे मबिलाइजिं बुंनो थाङोब्ला लाइन अफ एक्सन लानायनि हाबाफारिफोरखौ जोङो बुंथिलायनानै फोरमायथिलायनानै बेखौ जोङो भिगरासलि मुभमेन्टनि लामा सोमावसारनायनि लामाखौ जों लानो हागोन नङाब्ला जों ओरैनो सम थांहोनानैल' बेफोरबायदि सावरायबाय थाब्ला जानाय नङा बेनो जाबाय बुंनो थाङोब्ला खौसे जानायनि मोनसे हाइ टाइम बे खौसे जानाय खौसे खालामनायाव जोंहा माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो मोनसे सेक्रिफाइस गावखौ बावसोमनाय आरोबाव बेनि थाखाय नांथाबनाय बेफोरो थानांगोन बेनि गेजेरजोंसो जोङो जोंनि थांखि जोंनि गल बुंनो थाङोब्ला एइम्स अफ लाइफ जिउनि जा थांखि बेवहाय जों सौहैनो हागोन आं गोलाव आरो बिबुंथि लाखिनो सानाखै आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों जे जोंहा पलिसि मेकिं खालामनायनि बे समावनो सम थि गरन्थ लानायनि लामाफोरखौ जोङो एवस्रांनानै लानांगौ आरो मावलांनांगौ गोजोन्थों बेखिनिखौ बुंनानै फोजोबो Bapak mengusung sampai saja rasa sampai berapa? Dan ya, sungguh dibenci atau seni cenderung ya. Di tahun ini, jadi pemilihan board box biasanya bangun mengesahkan program seru. Ketika ini maka saya cenderung dari yang cenderung jadi itu saya bahwa itu masa itu yang jadi semua bahwa maka saya penggunaan bebas hubungan itu kamu मेल लिंथुमग्रा मानाव गिदिर लिंथुमगिरिफोर आरो बेयाव नुजाफैनाय जोंनि आलासिफोर आं साफा साफा नाम मख'ला गोबाव टाइम लागोन जोङो पइन्टफोरखौल' एसे रायजोफ्रा मिथिनांगौ बेनिखायनो बे माखासे पइन्टफोरखौ एसे बुंलांनो सानदों आं गिबियाव आंनि मोजां मोननायखौ आङो खोब माने नोंथांमोन जासिदों दिनै जों जे बेयाव फैनानै माखासे जोंनि
बुथारना मानसिखौ जों लोगो मोनफैबाय जोंनि गोदो बे उपेन्द्र ब्रह्म खमाय समाव जों जानाखि मावदोंमोन दा बिसोरबा बे ज' जाफैदों जों ज' दङ दाबो क'क्राझारनि होन गसाइगावनि होन आरो जगाजग लायो बाहेरानिखौबो बाहेरा डिस्ट्रिक्टनि होन गासैबो जमा दंजोबो दा जों बयबो दा दिनै दानि बर' हारिनि अलखद बे अलखदखौ लानानै जों बयबो मिथिलायो दा सावरायलायो दा जों बिनिफ्राय जों बोरै जों मुक्ति मोनो बे अलखदनिफ्राय जों बोरै बारग'नो बर' हारिखौ जों बे अलखदनिफ्राय जों बोरै बोखांफिननो दिनै बेखौ सावरायलायबाय थायो सावरायो दा जों दा समा एसे गोबाव जाबाय ओमफ्राय माने एमपिआव बुंदों बे जेब्ला एकर्ड जाजेनो 20आव 27 माने माबायाव आरोखि फेब्रुवारियाव जानुवारि 27 जानुवारियाव जेब्ला एकर्ड जाजेनो एकर्ड जानायनि समनिफ्रायनो जों बेखौ अबसन बे बिटिआर सुक्तिया गाज्रि सुक्ति बियो आरो बिटिआर सुक्तिखौ बर'फ्रा जोबस्रांगोन आरो जोंनो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि मोनखानाय जोंनि क्षमताखौ बिटिसि बे बिटिसि मोनखानाय क्षमताखौ फोजोबस्रांनो हादों बे जिनिसखौ जोङो बिटिआर सुक्ति जानायनि नेक्स्ट माबानो जों माने एनाउन्स जों बुंदों आरोखि ओमफ्राय ओरैनो सिगांनिफ्राय बुङोब्ला पेपाराव गिदिर गिदिर मोनसे माबाजों गियान लानानै एखेबारे बे समाव बिराद रंजानाय बिराद धौ एखेबारे दल दामनानै रंजादों मानसिफ्रा फुरथि खालामदों बिरादनो बेदर जादों एखेबारे फुरथि खालामदों जाथिया मा जादों मा जायाखै एकर्डआव मा दं मा गैया रावबो मिथिया बे समाव बड'लेण्ड मोनबायसो लादों आरोखि बड'लेण्ड मोनबाय जोंनि साननाय जाफुंजोबथारबाय एखेबारे दाबो जोंनि मानसिफ्रा बड'लेण्ड मोनबायखौ सानलायो जोंहा जायखि जों बिदोंमोन जोंहा जानो लुबैदोंमोन बेखौ जों मोनबाय बेबायदि मोनसे धौ बेबो बिराद जाफुनाय धौ बे धौनि गेजेराव आं एखे थानो हायाखै जानो लोंनो हायाखै एकर्ड जानायनि माबाखौ मोनदों आरोखि मानोना जोंहा माने एकर्ड जानाय समाव जेनेबा बिएससि जादोंमोन बे समाव ओमफ्राय जों दङ आरोखि दा संबिधानाव माबाखौ लानानै सावरायलाया बिनि एक्सपिरियेन्सआ जोंहा दङ बिएससि जानाय समाव जों माबाखौ लानानै सावरायलाया